Bodo Studio Channel बयबो सबस्क्राइब खालाम। हेलो लोगोफोर, दिनै नोंथांमोननो आं न'नि बारिखौनो एक्सप्लर खालामनानै खिन्थानोसै। गिबियावनो नैबे फख्रि, जोंनि फख्रि मोनसे गिदिर बानायदों। नैबे जाबाय दुब्लि, बेवहाय नाबो गिदिर गिदिर दङ, देग्लाय ना हगारदों। आरो नैबे जाबाय जोंनि तितासाप बागान, एसे देरहांदों दासो। गासिबो तितासाप गोजा, बारा नङा, ओरै दंसाबो एसे। ओरैजाय बागान गोजा गासिबो, ओरै थांनायबाय। नैबे जाहैबाय गय बागान जालायबाय। ओरैजाय रोमै रोमै नुहुरनायसिम गय बागान गोजा। नैबे जाबाय गाम्बारि बागान, गय बागाना सेस हाग्रा दुजोब्बाय, फोसाबनांगौमोन। नैबे जाबाय नारें, अयथासार फिथाइ थायखादों। नै नायलाय, अयथासार फिथाइ दंखायो। नैबे थाइसेखौ जानो नायनो र' माबायदि जायो। अनेक फिथाइ दंखायोलै, आयौ आयौ, अयथासार थायदों। नै जानोबा लकडाउननि थाखाय अमा फिसाखौ फाननो हायासैलै, नै देरजोब्बायमोन। बिराद जेंना जाबाय, माला खुलिबावगोन लकडाउनफ्रा। एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामदो। गोजोन्थों।